Nak yang lalu kayak bisa sukses nih. Kalau konten mana sih pak? Dia ini channel mak aku nunggu mana mana Don Sri Fuko Don Sri Fuka ni channel gue subscribe kalau nanda. Ani gue kalau mulai. Mama zakar. Mama itu nggak naik. Tapi oleh mama itu sudah faedah. Enggak. Lama. Lagi. Kalau ini. Ambo ini kau baru malu. Dah cabut ini kita tuh nak. Cabut. Kalau menjadi kangen malah kita menjadi nggak betul. Jangan nak. Hai logoफोर गिबियावनो खुलुमबाय Hai logoफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो हाबा जानो थांगासिनो माबायावहाय मायावमोनलाय नलबारि न' बरसला नलबारियाव हाबा जानो थांगासिनो पुर्निमा मेदामनि जाहामुतुनि लोगो आरोना न' नामदो जाहामुतुनि लोगो ओमफ्राय आंबो सिनायखायो आरोना जाहामुतुनि लोगो नालाय लोगोखौथ' आं सिनायखागोन ओमफ्राय जों दायो थांगासिनो हाबा जानो बिनि हाबाखौ ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांलायनोसै दायो जों सानैल' दङ मुतु आरो आं जों सानैल' दङ ओमफ्राय बै गामि खाथिनि सानैसो थांफाबावगोन आरोना जोंजों ओमफ्राय बिसोरखौ जोङो दायो लानानै थांगोन ओमफ्राय बेखौनो आङो देखायलांबाय थानोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर ओमफ्राय नै आंना ड्रेसआ दाखालिनियानो जाफिनबाय ड्रेस गोदानानो गैला आंना लोगोफोर सरायब्लाबो गानलांसै माथो जायहाय बुरि मानसिनिया न' लोगोफोर न' मुतु बुरि मानसिनिया जायो जाहा मुतुआ गोदान गोदान बायना होआखै दि आंनो गावहाबो बायनानै लायाखै हनै ड्रेसआ बोराय ओमफ्राय थांबाय थानोसै नायलांबाय थादो बेसे गुफुर नुदों आंखौ माबायाव टिभियाव मुतु टिभियाव होनफ्लांबायलै आङो मबाइलखौनो बरसलायाव मबाइलखौनो टिभि होननानै बुंफ्लांबाय आङो ओमफ्राय हाबायावहाय आङो हिन्जाव गोदानखौ मोजां देखायनो नाजानोसै लोगोफोर 50 थाखानि किराया आंनिया जायलाय आंना 50 थाखा फैनायावसो मोनसे नाखौगार ओमफ्राय थांगासिनो हाबा मोनजायैया गोबाव मानि जाबायमोनलै ओमफ्राय नै दिनै मोनजाफिनलायबाय आरोना ओमफ्राय दिनै मोनजाफिनबाय गाबोनबो दङ दंनाया गाबोन र' मा जायो गाबोन थांनाय जाबा थांसै लोगोफोर नै दिनै आङो माबायदि आसान गानसोदो दासो हाबा जागोदान बायदि नुदों ना लोगोफोर बिदि आसान गानबाथाय हाबा जागोदान बायदि मोनथारो आङो ओमफ्राय माबाबो गानबावलायनांगौसोमोन आङो मा होनो है मंगलसूत्र नामा आं गानहांहां जामारदोंमोन ओमफ्राय मालाया दोंनै होननानै नैबेबो दोंखायोना दोंनै गाननो बोरैबा मोनलाय थांला होननानै दाखालि प्रेजेन्ट हैजोबबायमोन आं आरो बाबायाबो थांहोबाय थादो नोंसा आब'आ न'आव दंफैखायो न' राजा एलार्जि जादों मोदोमा बेखाय डक्टरनो देखायाखै देखायदों उन्दुदोंसो नामा नै थफै दा मालाय गोसोखौबो नेयो फैलाखाजोब दाहाल थांबाय सिख्लाफोर बै रोजासो हरलाय आंबो थाइसे गैला
Purnima lah ni di mayang asal tal di made. Amai. Sekarang. Dekat. Sekarang. Mama senang ke? Makan borong. Juta bukan ah. Juta bukan ke? Kakak Raisa, saya itu bukan ah. Susah kan ah? Yesus melaga ini ani belada. Mas senang ke? Ani belada. Senang masina? Ani belada. Kopi nunggu. Kopi kan nak? Habis masak kan aja. Ayan. Ayan. Ang dulu dah sesekar dah nak boleh. Boleh. Deh. Deh. Iya deko. Oh tidak, undang lah. Oh. Hah? Dari deko. नै जोङो बेयावहाय गारिखौ दसे लाखिथ'दो प्रेजेन्ट लांनो नागिरदों आरोना जोंजों फैफानायफोरा बिबोनांफोरा जोंना प्रेजेन्ट लांनो नागिरदों ओमफ्राय गारिखौ बेयाव दसे लाखिथ'दों अराङाव ओमफ्राय जोंहा प्रेजेन्ट लालाना मथु जोंना मा होगोन फैसा होनसै न' महात्मा गान्धी होनसै जोंना महात्मा गान्धी फैलाय मा खैला हा खैलाखौ मा खालामगोन Istri होनाया ए खैला इस्त्री होनायाव बाहायो न' इखो नै बिबोनाङा नोंनि गाननाया नोंनि जोमनाया गोथां आयो आलासि आदैजों बेरायना betul आंनि देलायनायखौ मादि नुदों मोजां नुवाखैदां देलायनो रोङाबा मोजां सुदो दाबलेले थांलाय आं मोनसे खोथा खिथानि इयाव खिथाया आङो मबाइलावसो खिथागोन मा इसोर लोगोफोरनोसो खिथागोन आं लोगोफोर आङो मोनसे खोथा गोसोखांदो बे मोनसे खोथायानो जाबाय आङो ना गोदो गोदाय उन्दैयाव इदि सानोमोन आरोना बै टिभिफोराव मानसिफोर नुनायफोरखौ आयु मासि गिदिर गिदिर मानसियानो टिभियाव माबादि हाबनानै थादो बिदि होननानै सानसैमोन आरोना आङो ओमफ्राय आंबो जि हाबनो लुगैखायोमोन टिभियाव माबायदि हाबनो हागोन टिभियाव बेबायदि होननानै जालायोमोन आरो इमान गिदिर गिदिर मानसियानो टिभियाव हाबजादों आंबा हाबजागोन ना हाबजाया टिभियाव बेबायदि जालायोमोन ओमफ्राय टिभिनि उनथिंजाय खुलिना नायबोला मानसिफोरखौ नुगोनदां होननानै सानलायलायोमोन आङो जिबायदि गाजाखा मुथु नों सानना सानामोन बिदि नंमारगौ आं हस्सा बिदि सानमारस्रायोमोन सानोमोन लाखांबाय ओइ हाबनो जायगायानो गैया फैसासो दिहुनना लाबोबाय आङो फैसाखौनो होनो फैसायानो सासेयासो माहाबा जायगायाव मोनहैदों हिन्दीसो रायलाय नामालै नोङो खोथोन हिन्दीसो रायलाय नोङो Yuk, jejak. ट्रेक्टर माहा Jejak dong, jejak. ट्रेक्टर Jejak jebai. माला रायलायदोलै नोङो बिहारी ससे रायलायनांगोन बाङालि ससे रायलायनांगोन हिन्दी ससे रायलायगोन बे Jejak jebai. नोंनि भाषाखौ बुजियालै आङो बायबाय आरो ट्रेक्टरा Jebai. इटु जालायबाय आरो Amnya. आमाइखौ दुला खुलिनो होलाय बाबा
हाबायाव मोनफैबाय जोङो लोगोफोर दाना हाबायावहाय हाबैनोसै मानसि लावदुम दुम नुदों खिन्थुनि ना इदि लांफै मबाइलखौ ना फोरो मिथिबाय सरकारिया अरुण सरकारि जागोन बे बेखिनियानो लेङाइ आफादगिरि लोगोसे आंजों फैफानो हानाय जोंनि लोगो आसामनि नोंथांमोन लोगोसे दिनैनि बे समाव संसार जानाय नेमखान्थि दङ बे संसार जानायखौनो जों हाबाफारियाव हाबा खालामनानै बिफा हिसाबै जों जानो ओंखारनायाव बिथांमोननि उननि संसार जानायाव उननि रायजो जानायावहा मोख्रा ओइ गाथोन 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 नुवाखै दे 점점 당근당 Jalan deh. Selesai kan? Light nang lali. लोगोफोर जोङो दायो ओंखाम जानो नेगासिनो जाथ'वाखै जानानै ओमफ्राय थांसिगोन समायना नुथारदोंलै दख'ना गाननायखाय Onsu सिनाय मोननाय नङा बेनोथ' नोंनि ब्लगखौ नायो ब्लगारसो इउटुब चेनेल दङ बेहाबो धोनस्रि फुंखा सानजौफु लानोसैब्रा सानैनि गेजेराव लानोसैब्रा दे दा आं लानो हानांगौ बेजों ना मबाइलजों सेलफि लादो video tak lagi kan tu lagi dislike kalau tidak tayang ini
Ready? Vlogger man. Stabilize kali ni. Pro vlogger. Abis real ni si Sanda. Macam berat mau ni mentang. 60 orang, 60 orang. Jenggali. Ah, minta Korea mahani. Minta Korea mahani. Hah? Ah. Nak kebelah berapa mah? Nak kebelah. Lagi nama. Orang lagi. Nak lihat kelana apa ni? Birak gesan. Nak yang lalu kayak bisa sukses ni. Kalau phone tu mana jadi? Dia ni channel lo mak aku tu. Mana mula Dhun Sri Fuko Dhun Sri Fungka ni channel ko subscribe kalam nan la. Ani ko kalam re. Mama zakar. Mama zakar. Mama betul ya bay. Kami oleh mama betul sudah faida. Baik. Lap. Lagi. Kalau ini. Amba ini kau baru malu. Dah cabut ini kita tu nak. Jangan. Kalau menjaga kan mana kita menjaga betul. Mudah mudah bakti. Anda orang kaya. Anda orang. Hai nak muda kerja. Hai nak. Hai. Gimana kabar? Kabar. Ni लोगोफोर जोङो हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय न'आव थांसै न' गाथोन Ani kau dong. हाबायाव मा जाखो नोङो Ada rung serabai sone. Halang. Hai. Gaji kau di nengah Swiss rengkai biu. गलांगोन नोङो गलांगोन लामायाव गलांगोन Dia di kemana dia di dulu. Di tanglai kan hudi murbe. लामायाव गलांगोनलाय Eh, aku sendal nang gunung tahu tak sedang kau jadi. Sendal sendal untuk. Sendal itu nang gunung surat itu kan. माथो Langkana kan perang. Hai. मा जाखो हाबायावलाय Umak. नों अमा जादों बे खोन्थामलायबाय Oi, ma papa sih. Eh. Ada biar dah. Aku ni saja sani. Mula di kelas ni. Beli hai buat saya. Saja mama pernah kau tu pernah man pernah mati ujung sani man pernah. Bumi kan ni lah. Bumi aku lo hai. Mau agar nani nukur man pernah mati ujung bay. Lasi sih boleh lebih. Bapak dia mati tak pernah lebih. Nuna. Hai, Rumesta. Hanjoy. Hansio. Sampai. Zakamaya. Zendoi ni boleh. आनसखौ दाना सोंनोसै दै हाबा जानानै माबोरै मोनखो होननानै नोंसोर हाबा जानानै माबायदि मोनखो Moजां मोनदों. गोथाव मोनदों मोननि आंबो गोथाव मोनदों अमा बेदरा बिराद गोथाव जादों न' लाब्रायाबो मेजेम गोथाव जाथारदों न' Beri balu kau tu moजां dah mau dengse.
नोंखौ नुस्रायाखै ओमफ्राय बुंनायखौनो सोर बुंदोंमोन होननायसो जालाय लोगोन बे माबा जायो मुथाबा मादि मोनजाखो गोथाव मोनखोना मोनासै ओंखाम उखैना बे ओंखाम गोथाव, बिदिनो गोथाव। आंनि थुरसिं जाना लाबाय गंनो जोंथ' हाबाखौ जानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय हाबायानो जोब्बाय नालाय भिडिअ'आबोथ' जोबनांसिगोन न' ओमफ्राय आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना दाना जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय